Ayong bitangkebo sigang jafaino थाखाय आङो खावलायदों मुंख्लं अनाराम बर' नि असे बिमा मिसेस नवामी बर' Ayong bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं सुभाष बसुमतारीनि असे बिमाय रिन्दाव बसुमतारी आदा bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं गाहाय गोरा बर' नि असे बिदा Ada Gobindo Boro, ada bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं गपाल दैमारि नि असे बिफा आजाद दैमारि Ayong bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं रुबिन मोसाहारि नि असे फिसाज्ला उनसुमा बसुमतारी bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं शर्मा बसुमतारी नि असे बिमा मिसेस खिरि बसुमतारी Ayong bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों मुंख्लं लगन बसुमतारी नि असे बिदा ada Bhabiram Bosumotari ada bitangkebo sigang जाफैनो थाखाय आङो खावलायदों आरो जों बिथांमोन बयखौबो टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै जोङो आर'नाइ फालिजों बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो फारि फारियै मुंख्लं खाम्फायाव थांनानै बिबान बावहैनो थाखाय आङो खावलायबाय हाबाफारियाव बाहागो लादों BTC-नि Deputy Speaker सार नेरसोन बर' सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायबाय हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्ला आबसुनि आफादगिरि सार रुपेन्द्र दैमारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों टुर्नामेन्ट कमिटिनि चेयारमेन आदा रुबिराम बर' आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों आमार মাজত उपस्थित হ'ব পাৰিছে टुर्नामेन्ट कमिटिर वर्किं प्रेसिडेन्ट सार केशव शर्मा आरोको शहीद बेदित पुष्पाञ्जलि अर्पण কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि Ada Oben Narzari, ada bitangkebo मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों सेन्ट्रेल आबसुनि स्पर्ट्स सेक्रेटारि सार गणेश बसुमतारी सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों टंला कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार सार कृष्णकान्त बसुमतारी सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट आबसुनि पाब्लिक रिलेशन सेक्रेटारि रुबिना नार्जारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों उदालगुरि जिल्ला आबसुनि लेङाइ आफादगिरि सार आनन्द दैमारि हाबाफारियाव बाहागो लादों सारखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों सेन्ट्रेल आबबनि बोसोनगिरि हाबाफारियाव जोंजों बाहागो लादों आरति दैमारि बायद' आरति दैमारि आरो बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि सार जुरन बांगारि बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार बिनाराम दैमारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि हालामनि समाज सिबियारि Ayong एडिसन दैमारि Ayong बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबान बावनो थाखाय आङो खावलायदों हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि डेभेलपमेन्ट कमिटिनि आफादगिरि सार खगेन बसुमतारी सार बिथांखौबो
बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। डिमाकुसि कलेजनि प्रिन्सिपाल सार जोंजों हाबाफारियाव बाहागो लादों सार जोंसार शंकर बसुमतारी सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। আমার মাজত উপস্থিত আছে ডিমাকুসি আঞ্চলিক কমিটি আসার প্রেসিডেন্ট তেখেতকো শহীদ বেদিত পুষ্পাঞ্জলি অর্পণ কৰিব কাৰণে মই ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ। हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्ला आबसुनि कालचार सेक्रेटारि आदा रन्जित नार्जारि आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्ला आबसुनि नेहाथारि सेक्रेटारि आदा नर सिंह बसुमतारी आदा बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों उदालगुरि जिल्ला आबसुनिनो सासेबाव सेक्रेटारि फुंखा बसुमतारी बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि प्राइमारि बर' साहित्य सभानि आफादगिरि सार देरासार बड'सा सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। हाबाफारियाव बाहागो लादों डिमाकुसि आঞ্চলিक कमिटि आबोबनि बोसोनगिरि बायद' सनायश्री बर' बायद' बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। আমার মাজত উপস্থিত डिमाकुसि অঞ্চলৰ सोशल वर्कर समाज सेवक लरेन्दुस बाग दादा शहीद पुष्पांजलि अर्पण কৰিব কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ। हाबाफारियाव बाहागो लादों UN ब्रह्म मेमोरियल हाइस्कुलनि रिटायार्ड फोरोंगिरि बारगा फोरोंगिरि सार सुबि हाजवारि सार बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। बड'लेण्ड गेलेन्स गोल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जा नैथि हाबाफारि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानाय बिबार बावजेनगिरि आलासि सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर आङो जासिबाय। हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि बायदि बिबाननि बिबानगिरि सार बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर आङो जासिबाय। डिप्युटि स्पिकार बिटिसिनि सार नेरसोन बर' सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय। डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर आङो जासिबाय। उदालगुरि जिल्ला आबसुनि आफादगिरि आरो आफादगिरिजों फैफानाय बायदि बायदि बिबाननि बिबानगिरि सार बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर आङो जासिबाय। टुर्नामेन्ट कमिटिनि आफादगिरि चेयारमेन आदा रबिराम बर' बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो टुर्नामेन्ट कमिटिनि बायदि बायदि बिबाननि बिबानगिरि सार बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो मुंख्लं नखरनिफ्राय सफैनो हानाय नखरनि दिथागिरि बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर आङो जासिबाय। नैबे समाव आङो बयखौबो एड्रेसिं खालामनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारि